Hey guys, Khulumbai. Nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन जोंहा आगैजों आंजों शपिंआव थांगोन। बेहाबो गस्ला गैलानो आंहाबोथ' गस्ला गैला दंनाया खिन्थु आं माने थांगोन आरो हिन्जावसा मानसियालाय आरो बिराद शपिं खालामनो मोजां मोनखायोना। स' जोंहा टेक्लाया पाबजि गेलेगासिनो। नों ओंखारगोन ना ओंखारा? आंखौ नेबाय थादोंमोन बेस्रा ओमफ्राय दा गावहानो पाबजि साबजि गेलेनानै बेस्थ' दोंबाय थायो आंखौ दैनिफ्रायनो होनबाय थादोंमोन माइनाव ओंखारदो होननानै बाट आंबोथ' एसे लेजि स' सिखारनायाव एसे लेट जाबाय ओमफ्राय बिदिब्ला थुदो थांनोसै माने बिदिथ' थांनो हानाय नङाना मेंग्रांनो एसे देलायनांगोन देलायाबाथ' जानाय नङा स' लोगो मोनगोन मायो आइफोननि माबाया बेखौलाय बे माबायाव आलमिरा सिङाव बे उनाव सनायो आलमिरा सिङाव गोलैलायबायलै बाबा मा बेनो ओइ फैसा दोनग्रा सिङाव फैसा दोनग्रा फिसा दोङो ना बक्स बे सिङाव nih kamu pernah lihat saya asuh dulu kayak ini boleh sana siapa Dina, Zoli, tengya tadi ini bagaimana nggak? Sir, baru ada nodi sih lo. Jangan. Tengya lagi. Tangga sana kan gitu. Jangan gitu macam itu. Wah, kita kan mantap ya. Ini nak ayo dia lain tadi ni naina kan. ready जाखांबाय आयो ओरैबायदि मेसि टेक्ला वाह खानाया थांसै उबेरा बुक खालामदो र' आं खालामफाया नामा स' दायो जोङो उबेरखौ नेनो थाखाय थांगासिनो मोनफैदों ना मोनफैयाखै मिथिला दायो थांगासिनो भिडिअस लादों दायो जोङो थांगासिनो गुवाहाटी सेन्ट्रेलाव स' मोनहैसिगोनानो मोनफैबायानो दुं सेन्ट्रेल Oh shit man ang tinawag sona ha Mày ơi, ê chính cái tôi đi khai đàn này được không? Yes. Sunai kan nama nengo. Sunai nang ali shirt na shirt. Ha? Masa mau diko? Mana? Hey gurra, rata maksudnya. Nih, yo. Luar ni ya kesunia, iya kacinia, be kacinia iya, luar le, bisa, lanse, lada deh, lada. Kalar kamu sama, mak kalar rasa main bayi deh.
ब्राउन कालार दाबो मोनसेबो मोजां गस्लाबो मोनाखै आङो मोनसेबो माबा मोनाखै आगैया लाबाय शु मोनसे नै दहाय जे गानना जे देखायदोंमोन ना आङो बेखौ लाबाय ओमफ्राय आंनि मोनसेबो मोजां बुस्थुखौनो मोनाखै आं नायनोसै मा मोनो मोनाबाथ' आंनि फेभरेट शपिं मल फरएभार 21 थांनांगोन माबा खोनाबा गैलालै हेपि नंगौना नङा हेपि नंगौना नङा सोर बायना होदो फैसा रोंनो हाया साला Was kommt du da? हेपि बेसेनि लाखो बेसेनि जुथाया देनांबा बायना होगोन ना होआ आंनो दायो आंनिफ्राय लासोदो फैसाखौ आंखौ मोजां नंमारो दे गानफाय मोजां नुदोयो लाफाय Nak ulang engkau? ला इखौनो ला Aduh, lain dah ulang sih. मोजां नुदो इखौनो समायगोन इयो Ma, medium जाखाबाय इयो. हा Maku lalu. होनो लायखो लाथ'लाय Nanang ikut. नोंसो नों फसन जादोंबा लादो Ikut langsung. Neng tangde. Mana Tekla mana tanda sudah naina? Naina itu nah mulai. Oi. Dek kali ya. मोजां नुथाराखै एक्चुअली आं मोनसेबो बुस्थुखौनो गांसेबो मोजांखौनो मोनासै होमबाबो आं गांनै लाबाय ओमफ्राय दा फरएभार 21 आव थांगोन आरो बेवहाय आंनि फेभरेट शपिं मलखा स' थ'दो बिदि सुइटकर्न जानबाय पानिपुरिबो दङ दा माखौ जानो जाबाय आङो हाँ अरे कौन सी दुकान में खाएंगे आप लोग ऐसे करेंगे तो देना दो नहीं सिर्फ बटर हाँ सिर्फ बटर बे सेन्ट्रेलाव माबायाव बे सेन्ट्रेल गुवाहाटीयावहा एसेबो मोजां बुस्थुखौनो मोनासै आङो जा माने मोनसेबो फसायनाय बायदिखौनो मोनासै आरो दा नोंथांमोना सोरबाफोर गावबागाव पसन्दनि सायाव खोथा जेनेबा गावबागाव अपिनियन आरोना सोरबाफोर मोजांबो मोननो हागौ सोरबाफोर मोजांबो मोना जागौ खिन्थु बे आंनि पार्सनेल अपिनियन आरोना जों नों जाया सना आंनि फेभरेट नों जाया हा नायलायथिं मानो जाया मोनफावा गोथावसो आं जानोसै फाइनेलि बेयाव फैमारबाय नङाबाथ' गैखाया आंनि पसन्दनिथ' मोनखाया आङो स' थुदो बेवहाय मा दङ नायनोसै स' दायो जों सिङाव हाबलांबाय मा ड्रेसफोर दङ बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन ओमफ्राय आरो आं सिगाङावनो फरएभार 21 नि भिडिअ बानायखांबायमोन जुदि नोंथांमोना नायाखैबा नायनो हागोन आंनि सिगांनि भिडिअस माने आंनि चेनेलावहाय थांनानै भिडिअ क्लिक खालामबानो गासिबो भिडिअखौनो नुजोबखागोन ओमफ्राय बे भिडिअ बुंदोंमोन आङो जे फरएभार 21 जा शपिं मल दङ बियो माने हिन्जावफोरनि थाखाय बांसिन मोजां आरोना माने बेवहाय बांसिन माने हिन्जावफोरनि थाखाय मोजांसिन ड्रेसफोर जेनेबा आंनि साननायाव आरो बहुत मोजां दङ ओमफ्राय सेंग्राफोरना माने बिराद खम आरो माने लासै आरो बे गोदानसो नालाय बे मला बेखायनो माने दा लासै जालांगासिनो आरो ओमफ्राय जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड स' भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय एसे गोलाव जादों भिडिअआ बिकज एसे लासैहै देखायलांदों आं नङाबा बाराद्राय स्पिडआव देखायबा बबेयाव मोसि नुजोबाना बेखायनो नायदो आरो बे भिडिअआ बेसेबा सिगांनो माने इदि शुट खालामखानाय ओंखायनो आरो नोंथांमोननि गेजेराव आंनि मुडा जेब्ला आंनि गोसोआ एसे मोजां नांगोन स' आं आंनि भिडिअखौ मोजां शुट खालामनानै नोंथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय आं नाजागोन आरो दा खिन्थु आंहा मुड अफ स' बेखौनो नायदो आरो
गोसो जायो गासैखौबो लाजोबनो सना सेन्देलानो जा गस्लायानो जा गोसो जायो गासैखौबो बुथुमजोबनो लानानै फैनो नाथाय फैसा गैया बिदिब्ला दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों आंनि मोनसे माने आंनि पार्सनेल खोथा मोनसे खोन्थानोसै आङो शेयार खालामसै नोंथांमोनजों जेनेबा आङो ना जिथिया माने आंनि बांसिन जेनेबा जायजों आं बांसिन थायो बिसोर मिथियो आरो आंनि क्ल'ज फ्रेन्ड्सफोराबो मिथियो आं माबायदि शपिं खालामनायाव जेनेबा आं शपिं खालामनो थांबाथाय आंना 10 मिनिटसोआवनो जायो बिदि नङा खिन्थु आंनिया ओरैबायदि गोबाव जायो जा ड्रेसखौ आं पसन्द जादों बेखौ आङो ट्राइ खालामजोबना नायाबाथाय गोसोआ गोजोनखाया लाबाबो लायाबाबो ओमफ्राय साननाबो दोनफैखागोन आरो आं बाबानिफ्राय बिदि फैसा मोनबाथाय बेखौ बायफैगोन बा मामानिफ्राय बिदि फैसा बिनानै मोनबाथाय बिदि बायफैगोन बिदि आरो ओमफ्राय आरो आं बांसिनानो उन्दैयाव माने आं दिनै मामा बाबाखौ सरि बिनो लुगैयो आरो ना मानो होनना बुंबा जोंहा मामायाबो दा आंनि भिडिअखौ नायनाय स्टार्ट खालामबाय मानो होनना बुंबा सिगाङाव नायामोन खालि सिरियालफोरल' नायोमोन आरो दा खिन्थु बाबाया नङा सरि मामाया नायनाय स्टार्ट खालामबाय आरो आब'मोनबो बेखायनो आं बिसोरनियाव माने सरि होनना बिहरखायो आरो मानो होनना बुङोबा सिगाङावहा आङो स्कुल फिस जेनेबा एडमिसनफोरनि फिसफोरखौ बाराय बिहरोमोन आरो ना ओमफ्राय बेनि फैसा जिथु आग्लायनाय बेजों ड्रेसफोर बायोमोन माने ड्रेस बायनोबो हरखायोमोन होमबाबो माने ओरैबायदि बुरजा हरामोन आरो ना माने लिमिटेड इदि हरोमोन बेखायनो आङो बिदिनो थगाय लायोमोन आरो सोर बिदि खालामो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आंनो ओरैबायदि खस्थ' बेबायदि हिल गानबा खिन्थु उपाय गैया मोजां नुनो थाखाय बेखिनिखौथ' कमप्रमाइज खालामखानांखागोन उपायथ' गैया साइज नुनांगोन ना आरो नैबे मोनसेया माबायदि नुदों इखो साइज नुदोंना लोगोफोर साइज ना साला सब गानलांजोबनानै गानखोन्दा खालामजोबना गालांगोन गेमस्रि दैमारि गानखोन्दा सेन्देलफोरखौ खालामलांजोबगोन सब गानखोन्दाखौ बायफैनाय जागोन नोंसोरो सरिलै दे बिदि नङा सबखौबो गानखांजोबाखै दे बायनो फैबानो जाबाय सबबो गोदानसो दे खिन्थु माखासे आं गानखोन्दा गोजासो उपाय गैया आरोना भगबानाबो बिदि हायथुथु सोरजिहोबायबा माथो खालामबावनो हिलखौनो गाननानै एसे गोजौ खालामनांसिगोन नङाबाथ' उपाय गैखाया दा भगबानाबा मानि साजा होदो मालायफोर अबेसे जोंहालाय मा गैया जानो हागौ बुथेथे जानो हागौ दाला मोखां जानो हागौ मा होनगोन हायथुथु खिन्थु सब दंजोबो जोंहा आखाइ आइथें मेगन गासैबो रावखौबो भगबानखौबो दुसिना लाब गैया बिमा बिफाखौबो दुसिना लाब गैया जों बिराद समायना जों गासैबो समायना मेंलायलायबाय आं बेफोर जुथाफोरखौ गाननाय नायबाय थानानै मोजां नुदों आरो मस्ति मा लादो इखौ नुजोबखागोन माथो नैखौ मोजां नुदों टेक्ला आंनो एक्चुअलि क्लिप्ससो नांगौमोन
जाहा टेक्लाखौथ' आं बिराद अनो बिराद माने बहुत अनो माने बिराद अनो ओमफ्राय अबयसे गावनि फंबाय गावनि निजा फंबायखौ सोर अना ना सोर बिब'आ अनो गासैबो बिब'आनो माने अनो ओमफ्राय आरो जाय बिफंफोरा जाय हौवासाफोरा बिब' दङ ना बिसोर माने लाखि सानना लानांगौ जे बिब'फोरा बिराद अनखायो गासैबो आंबो बुयो जाहा टेक्लाखौ बुयो रायोबो खिन्थु बिराद अनो आरोना ओमफ्राय दा आं एसे एनै खामायनो हानायखायसो बेनो शपिं खालामना होबाय बा बिनि हास्थायनायखौ आं सुफुंनो हादों खिन्थु नोंलाय टेक्ला नोंथ' आंनि भिडिअखौ दा नायबाय थादो आंनो देनां साख्रि मोनोबा नोंनि हाफ सेलेरिखौ होगोन ना होआ होगोन ना होआ ओइ होनांगोन बिनि उनावसो नों हाबा जानो मोनगोन दे सना दे होदे आंनो दे नोंखौबो आंनि सांग'नो बांनि नोंबो आंनो होनांगोन दे होगोन ना होगोन ना नङा होखानांखागोन मिथिबाय साननायनिख्रुइबो बाराद्राय फैसा जायोब्ला बिला जायोबा नैबेबायदि जायो फेसआ स' थांसै दायो माथो खालामबावनो इयाव थुदो थांसै गौर से देखिए इस आदमी को ये है मेरा भाई मेरा सन्नु मुन्नु भाई जाय फंबाया थाबोला बेबायदि प्रफिट जायो एखायनो बयनिबो जिउआव सासे नङा सासे फंबायखौ नांथारगौ रायजोफोर प्रफिट बोलेथ' शपिं खालामनायाव बेग थिखोनाय फैसाखौ सेस खालामजोबना होबाय आंखौ जलदि भाई उबेर बुक खालामनो दाबो मोनाखै स' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन थेंक इउ स' माच रायजो राजा नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय